थौ नै गाइस जों दा मोनफैलायबाय नै सिंग्रिबारि दाथ' नै बा बिराद लाम बोहैगासिनो निखिनाव बारा गैया आरोना जोंनि उनथिंसो बिराद बारदोंमोन दैयालाय रानबाय एसे राननाया दा थेवबो बबेखिनाव बायदों जों बेखौ नायथारथारगोन आरो नै बिथिंबो लोमजोब्बाय बिराद मानसि आरो लामा थांनाया नायनो बिसानसो न' बायदियाव थौ गुगाजोब्बाय नै लोगोफोरजों मोनफैबाय दा नै बिराद गुगादों माथो बिराद गुवार बायबायलै बे फार आरो ओइ फार दिनै हे नङा दै सिङाव थानांगोन जों दा फुरा सिदा फैदो नैथिं ओरैनो एकदम डाइरेक्ट सिदा गासै सुक्रान दैयानो बेयाव थांजोबदो बै साइडथिंसो गैखालानो दैया नै साइडथिंबा बहुत दा जुदि फैबा आरो गुगाबावगोन जि गोथौ गुगागोन गोथौ जालांगोन ओमफ्राय फबगोन माइफोरा थांगोन बिदिनो आरो माथो आरो ने दाथ' आरो बे थांबाय थादो स्टार्टिंसो बे उननिफोराबो नाया आरो दायो बिसिनि दै थांबाय थादोबा नाय माबायदि जायो गोथौ जाबाय दांलै इयाव गोथौ जाबाय जेबो गोथौ जाबाय बेयाव बालासो नै गुगानायानो ओइथिंथ' बोहैलानो दैया नुवानो बैनिफ्राय लानांगोन बेखौ बान्दोसोबाथाय बैनिफ्राय आया बिराद गिथावना आवाज मानसिफ्रा दै गैला बाय थादों ना नाय